खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजिब बसुमतारी। नोंथाङा देहाखौ लोरबां मोनदों नामा एबा लोमजानाय बेराम आजार जानाय आरो गोबानाय जादों नामा? जुदि बेबायदि जादोंब्ला बेबायदि लैखोन हमना मोनदोंब्ला गोख्रैनो डक्टरनाव एबा देहा फाहामसालियाव थां आरो मोजाङै नायजाहैथां। नङाब्ला नोंथाङा खैफोदाव मोगा-मोगि जानोबो हागौ। बेबायदिनो गवालपारा जिल्लायाव गासै 14 सुबुंफोरा दुखुथियायै जिउ खोमाना लानो गोनां जादों। बेबायदिनो लोमजानाय साजानाय गोबानाय जादोंमोन आरो जोबथायाव 14निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानांगौ जादों होननानै बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। बे जाथायानो जाबाय एबा जाथाया जादों गवालपारा ओनसोलखौ सोमोनांथाव आरो गिख्रंथाव महर होदों। लोरबां जायोबा लोमजायोब्ला जारा फुगा खालामालासेनो लोगो लोगो एबा थाबैनो थां देहा फाहामसालियाव, नङाबा नोंथाङा खैफोदजों मोगा-मोगि जानो गोनां जागोन। गवालपारा जिल्लायाव बेबायदिनो सिनाय मोनै मोनथि मोनै बेरामाव भुगिनानै 14निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा जादों होननानै जों बे समाव मिथिना मोननाय जादों। गवालपारानि गासै गं 7 गामियाव बेबायदिनो गिलु बालु थासारिया गामिनि सुबुंफोरखौ जेंनायाव खोख्लैगासिनो दं होननानै बे समाव खौरांनिफ्राय मिथिना मोननाय जादों। गवालपारानि एबा गवालपारा ओनसोलनि एबा गवालपारा जिल्लानि नदियापारा, बरझार, दुवापारा, बामुनगावआव बेबायदि सिनाय मोनै बेरामा गोग्लैदों आरो सुबुंफोरखौ हाराखास्ति खालामदों। बे सिनाय मोनै बेरामा गोसारबावदों आरोबाव मजायपारा, खोदोमतला, तिलापारा गामियावबो एबा तिलापारा होननाय मोनसे गामियावबो गोबां जानानै भुगिनांगौ जागासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। बेफोर गामिनिफ्रायनो खमैबो 14निबो बांसिन सुबुङा सिनाय मोनै बेरामजों गाग्लोबजानानै जिउ खोमानो गोनां जादों होननानै बे समाव गोबां खौरां बिजोराव गोसारगासिनो दं। मख'जाथावसिन बाथ्राया बेबायदि बेनि गेजेरावनो बे 14 थैनाय एबा जिउ गोमानायनि गेजेरावनो आरोबाव 60निबो बांसिन सुबुंफोरा सिनाय मोनै बे बेरामाव गोग्लैना दंबावो आरो गाव गावनि जिउजों बेरामाव गोग्लैनानै जुजिगासिनो दं होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों। लोगोसे बे समाव फिन फोरमायबावदि गवालपारा ओनसोलनि दाब दाब ओनसोलाव सिनाय मोनै बेरामा गाग्लोबनानै 14निबो बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा। जुदि बेबायदि जादों अब्ला नोंथांमोना थाबैनो देहा फाहामसालियाव थां। नोंथांमोना नुना मोनदों गोबां बेबायदि ओनसोल एबा दैनि थाखाय जानो हागौ होननानै बे समाव सन्देह खालामदों आरो गोबां बेबायदि जानायनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा गिनाय सोमजिदों। बेयावहा बे समाव गवालपारा ओनसोलनिनो गासै 14निबो बांसिन सुबुङा जिउ गोमानानै दं आरो बेनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय 60निबो बांसिन बेरामिया भुगिनानै बिसनायाव गोलैना दं आरो जिउजों जुजिगासिनो दं होनना बे समाव मिथिना मोननाय जादों। बेखायनो जोंनि खौरांनिफ्राय फोरमायोदि सांग्रां जा। जुदि नोंथांनि देहायाव लोमजानाय, गोबानाय, खर' सानाय बायदि मोनदोंब्ला थाबैनो जारा फुका खालामालासिनो एबा खाना फोथायालासिनो थाबैनो देहा फाहामसालियाव थांनानै नोंथाङा डक्टरनियाव दिन्थिहैजा आरो थाबैनो सांग्रांथि जा बेनि सायावहा।